हेल' आंनि आंगो लोगोफोर, साफ्रोमनोबो सिगाङावनो आंनि गोसोनि रंजानाय आरो गोजोननायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। गोजोनथोंसै। आरो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे दिनैनि भिडिअआवहाय बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बाइबेलनि बाथ्रा लानानै फैदों। जायफोरा मोजां मोनो अन्नानै बाइबेलनि बाथ्राखौ खोनासंनो थाखाय स्किप खालामालाबा जागायजेननायनिफ्राय जोबजासे नायलांनो हागोन, आरो मोजां मोनाब्ला अन्नानै नायाब्लाबो जागोन। आरो जायफ्रा मोजां मोनो नोंथांमोना बेखौहाय लाइक खालाम आरो शेयार खालाम, आरो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ सापर्ट खालामनानै होदो। आङो दिनैहाय नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेलनि बाथ्रा खोनाबाय थाखानाय, जायफोरा खोनाबाय बिथांमोना बेखौ आङो खोनाखाबाय साननो हागौ, आरो जायफ्रा खोनाफेराखै बेखौहाय नोंथांमोननि थाखायहाय गोदान जागोन। बेखौनो बुंग्रोनो सानदों जे जाय बे प्रिथिबि आरो नख्रां बे गासैबो नुनो हानाय नुनो हायै, जायखौ कलसियानि 11:16 बुंदों, बे संसाराव प्रिथिबि आरो नख्रां बे गासैबो दंनाय मानिखौ सोरजिनाय, गासै जों नुनो हानाय जोंनि मेगनजों, आरो जों जोंनि मेगनजों नुनो हायै गोबां दङ बे संसाराव, बे गासैबो नुनो हानाय नुनो हायै इसोरनि सोरजिनाय। बे सोरजिनाया बेयो गिदिर मोनसे उद्देश्यनि थाखायनो बे आफा इसोरजों सोरजिजादों। बे इसोरा अब्ला बेसेबां गिदिर इसोर, बे इसोरा बे नख्रां आरो प्रिथिबि नुनो हानाय नुनो हायै जेसेबां ओरैबायदि गिदिर बे बुहुम आरो प्रिथिबि बे नख्रां दंनाय मानि बे गासैखौबो दिनैहाय जे सोरजिदों, बे बेसेबां गिदिर इसोर। थारैनो बे इसोरा बयनिख्रुइ बोलोग्रासिन इसोर। बेखौ इंलिसाव बुंदों गड is अमनिपटेन्ट। इसोरा बयनिख्रुइबो बोलोग्रासिन इसोर, बोलोग्रासिन इसोर, बिनि अनगायै रावबो बोलोग्रासिन गैया। अल पावारफुल। बे गासैबोनि गेजेरावहाय बे संसाराव दंनाय मानि गेजेराव बेनो बयनिख्रुइ बोलोग्रासिन। बे गोथां इसोरनि सिगाङावहाय, इसोरनि सिगाङाव रावबो जुजिनो हाया। दिनै बे इसोरा इस्सा जायोब्ला बेखौनो खालामनो हायो। बेखायनो लुकासनि 11:37 बुंदों, इसोरा मावनो हायै मोनबो बे बुहुमाव बिसयफोर गैया, गासैखौबो बे इसोरा मावनो हाजोबो। बेखायनो जागायजेननायाव बे गोथां इसोरा, बोलोग्रा इसोरा, बियो बे गिदिर मोनसे थांखिखौ लानानै बियो नख्रां आरो प्रिथिबिखौ बे सेथि दिनावहाय बियो सोरजिजेनदों एबा दाजेनदोंमोन। जेब्ला बे नख्रां आरो प्रिथिबिखौ बे सोरजिजेनदों, बे समावहाय बे प्रिथिबिया सुनसानमोन, दरसि खोमसिमोन, लैथोनि सायाव दरसि खोमसिमोन, आरो बेवहाय जेबो सोदोब गैया, बेयाव जेबो स्रां गैया, बेवहाय सुनसान, जेबो मुवा बेसादफोर गैया। नख्रां आरो प्रिथिबिखौ जेब्ला बे सोरजिदों, बे समायावहाय बे इसोरा जिउ हिसाबै बे दैनि सायाव बेयो बजबनानैल' गाव हारसिङै थादोंमोन। सेथि दिनाव बे इसोरा बेबायदिनो नख्रां आरो प्रिथिबिखौ सोरजिबाय, आरो बियो बुंबाय जे स्रां जा। खोमसियाव थानानै बे बुंदों स्रां जाथों, आरो लोगोसे बे बुंनाय बादिनो बे प्रिथिबियावहाय स्रांआ जादों। आरो स्रां आरो सान, बे स्रां आरो बे खोमसि बे आलादा जादों, आरो बे खोमसि आरो स्रांखौहाय बेबायदि इसोरा आलादा जानो थाखाय बे बिथोन होदों। बेबायदिनो बे स्रां आरो खोमसिजों आलादा जादों, आरो बेबायदिनो इसोरा जोबोद मोजां मोनदों। आरो बे इसोरा बे स्रांनि नामखौहाय सान दोनदों, आरो खोमसिनि नामखौहाय हर दोनदों। बेबायदिनो सेथि दिनाव इसोरा बेबायदि सोरजिजेनदोंमोन। आरो नैथि दिनाव बे इसोरा माखौ सोरजिदों जोङो नायोब्ला नुयो, जागायजेननाय 1:1 फरायलाङोब्लाबो मोननो हायो। गासैबो सिरि बे जागायजेननाय 1:1 जेसेबां सिरिफोर दङ बाइबेलाव, बे बिजाबावहाय नायोब्ला मोननो हायो। जोङो नायनि, नैथि दिनाव बे इसोरा नख्रां आरो बे गोथौ सागोर, दै सागोरसिम, थालासिम बेखौहाय बेयो सेपारेट खालामनानै होदों, आलादायैहाय बेबायदि बे इसोरा दन्द्रं खालामनानै होदों, बाहाग बेबायदि खालामनानै होदों नैथि दिनाव। आरो थामथि दिनावहाय बे इसोरा मा खालामदों जों नायनि। आरो बियो थामथि दिनाव बियो गासैबो दैफोरखौ बियो जमा जानो थाखाय दाबसे जायगायाव बे बिथोन होबाय, आरो बे जमा जानाय दैखौहाय बे इसोरा बे सागोर नाम दोनबाय। आरो बे सागोर दैजों आरो हाजों आलादायै बेखौहाय जानो थाखाय बे बिथोन होबाय। आरो बे हागुंनि नामखौहाय बे हा दोनबाय। आरो बे हागुङावहाय ओरैनो लांदाङैहाय बे इसोरा दोनाखिसै, नाथाय बे हागुङाव जेसेबांनाखि नांगौ जिब जुनारफोरनि थाखाय, मानसिनि थाखाय जेसेबां नांगौ प्रेजेन्ट एन्ड फिउचार बेखौ मिथिनायखाय बे इसोरा गासैखौबो बेयो नांगौ मानि दंफां लाइफां बेबायदिनो मैगं थाइगं गासै नांगौबायदि बे संसारावहाय जेसेबां दङ बेबायदि रज'ग्रा बेबायदि गोथां बिफां लाइफांफोर बेयो रज'होजोब्बाय। आरो बेयो बेबायनो मोजां नुनायखाय बे जोबोद गोजोननाय मोनबाय। आरो ब्रैथि दिनाव बे इसोरा सान आरो हरखौ जुदा खालामनो थाखाय नख्राङाव एबा बेनि दन्द्रङावहाय गोबां गुबुन गुबुन रोखोमनि जोंग्राफोरखौ बियो जानो थाखाय बिथोन होबाय। आरो बेबायदिनो नख्राङाव आरो बे दन्द्रङाव गोजौआवहाय गोबां जोंग्राफ्रा बियो जाबाय। आरो बे गासैखौबो बोथोर, सम, दिन आरो बोसोरफोरखौहाय मिथिहोनो थाखाय बे गासैखौबो बे इसोरा बानायनानै दोननाय जाबाय आरो बिथोन होनाय जाबाय। आरो बे सानाव जोंग्रा बे जोंग्राखौ साननि बिगोमा बे खालामबाय आरो हराव जोंग्राखौ आरो हरनि बिगोमा खालामबाय। आरो बियो गासैखौबो नुनानै बे जोबोद मोजां मोनबाय। आरो बाथि दिनाव बे गोथां इसोरा दैयाव मानबायग्रा, दावबायग्रा गुबुन गुबुन रोखोमनि नाफोर, जिब जुनारफोर, एम्फौ एनलाफोर बे गासैखौबो जानो थाखाय बिथोन होबाय। आरो हागुङाव मानबायग्रा आरो थाबायग्रा बेबायदि गासैबो जिउ खांग्रा गुबुन गुबुन रोखोमनि गेदेरनिफ्राय फिसासिम बेबायदि जिब जुनारफोरखौ जानो थाखाय बिथोन होबाय। लोगोसे गासैबो गोजौ बिरबायग्रा दाउसिनफोर गुबुन गुबुन रोखोमनि जातनि बेबायदिनो गेदेरनिफ्राय फिसासिम बेबायदि सानथ्र'हायै बेबायदि जिब जुनार, दाउसिन दाउला, नाफोरखौहाय उजिनो थाखाय बे इसोरा बिथोन होबाय। आरो बेबायदिनो संसारावहाय उजिबाय। आरो बे गासैबो जिब जुनार, एम्फौ एनला, दाउसिन दाउलाफोरखौहाय एरलांनो थाखाय, जेरै एरलांनो थाखाय बे इसोरा बोर होनानै होबाय। आरो द'थि सानाव बे गोथां इसोरा गावनि महर बादिनो मानसि दानो थाखाय बियो थामथिम जाबाय। आरो बे हानि हाद्रिखौ लानानैनो मुर्ति बानायनानै बे गावनि गोथां हांखौहाय सुना होनानै हौवा आरो हिन्जाव, आदम आरो हबा बिसोरखौ गिबिथि हिसाबैहाय एडेन बागानाव बियो दानानैहाय दोनबाय। आरो बिसोरनो इसोरा एक्टियारखौ होबाय गासै जिब जुनारफोरनि सायावहाय बेबायदि सासन खालामनानै जिउ खांनो हानाय बादि आरो बे प्रिथिबियाव एरलांनाय बादि बिसोरनो बोरखौ होबाय। बेबायदिनो द'थि सानाव मोजाङैहाय आदम आरो हबाखौ बियो मानसि महरै बियो बे संसारावहाय दानानै दोनबाय। मानसिखौ सोरजिखांनायनि उनाव स्निथि दिनाव आफा इसोरा गासैखौबो नायनानै जोबोद मोजां मोनबाय, गोजोनबाय आरो बियो जिरायनानै थाबाय। अब्ला आंगो लोगोफोर, बे सेथि दिननिफ्राय लानानै स्निथि दिनसिमाव इसोरा गासैबो नख्रां आरो प्रिथिबियाव थानाय दंनाय मानिखौहाय बे सोरजिजोबदों। बेखौनो दिनैहाय बाइबेलाव रोखा रोखायै जारिमिनखौहाय लिरनानै गालांदों। आरो बे जारिमिनखौ आं सुंद'यै नोंथांमोननिसिम लानानै फैबाय। बेबायदिनो बे प्रिथिबियाव दंनाय मानि गासैबो बियो इसोरजोंनो दाजादों। आरो बेनि अनगायै रावबो मानसिया एबा गुबुन बेबायदिनो बे संसाराव दंनाय मानिया गोदान हिसाबै इसोरनि बानायनायनि अनगायै बेखौहाय सोरजिनो हायाखै। आरो आङो बेखौनो दिनैहाय नोंथांमोननिसिम गोसोखांहोनो सानदों, बे गोथां इसोर, बे गासैबो जोंनि जिउ आरो मोदोमखौ दाग्रा इसोर, प्रिथिबिखौ दाग्रा सोरजिग्रा इसोर, बे इसोरखौ जों बावनानै थांजाया। अनजाग्रा लोगोफोर, बे इसोरा गोसो जायोब्ला बियो दानो जोंखौ फोजोबनो हायो, बियो जोंनि बेमार आजार बेखौहाय सोखानो हायो, बियो जोंनि जिबनखौहाय बियो बासायनो हायो, बियो जोंखौ सोरगोआव लांनो हायो, बियो जोंखौहाय नोरोगावबो गारहरनो हायो, बे प्रिथिबिखौहाय बियो फोजोबस्रांनो हायो। आरो सानसे समाव थारैनो बे खामानिखौ मावगोन, बियो बे खामानिखौ मावगोन। अब्ला आंगो लोगोफोर, जोङो दिनैहाय बे इसोरनि बाथ्राखौ जोङो लानानै नायबाय जे गोथां आफा इसोरा बे नख्रां आरो प्रिथिबिखौ माबोरै सोरजिया आरो बेसेबां बोलोगोरायैहाय बे सोरजिखो, गावनि रावजोंनो बियो सोरजिजोबदों। आरो मानसिखौ बे गावनि आखाइजोंहाय गावनि महर बादि बियो मोजाङै दांनाय बिलिरनाय बियो दानानैहाय गावनि गोथां हांखौनो बे सुना होनानैहाय बे फोथांदों आरो बेबायदिनो बे संसारखौ बियो आबुं खालामबाय आरो गेदेर बेयावनो थांखि दं होननानैहाय कलसिया बिजाबाव बुंदों, उपदेशगिरि 12 अध्याय 13 पदआवबो बुंदों। गासैबो मानसि माहारिखौ बियो दादों, बिखौ गिनो, बिनि बोसोनखौ मानिनो, बिनि थाखायनो संसाराव थांनानै थानो थाखाय। बेखायनो साफ्रोमबो आंगो लोगोफोर, जोङो बे गोथां इसोरखौ जोङो बावालाबा जोङो जिउ खांनि आरो जोङो सानसे समाव जोङो थैगोन बयबो, आरो थैनायनि सिगांनो जोङो बे गोथां इसोरखौ जोङो खुसि खालामनानै जों थैलांनि आरो जोङो सोरगो रायजोआव जों बयबो जों आफा इसोरजों लोगोसे थाहैनि। हामबायसै जोबजासे आंनि बे भिडिअखौ नायनायनि थाखाय बयखौबो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय खनसेबाव thank you जासिहरनाय जाबाय। हामबायसै, आङो बे समावहाय बे भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय। Thank you.